हाय फ्रेंड्स गिबियावनो ब्रह्म जब इनफो चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय एबा गोदान साख्रिनि खौरां लानानै फैबाय लोगोफोर। नोंथांमोना नायलांदो बे साख्रिया मा? बे साख्रियानो ओंखारदो Gnrc मेडिशपनिफ्राय, अर्थात Gnrc मेडिकेलनि जि मेडिशप दङ नङा होमबा, बेनिफ्राय ओंखारदो लोगोफोर। टटेल 17टा पेडिके पस्ट दङ, पस्ट इन गुवाहाटी, खिन्थु पस्टआ बहा जागोन? गुवाहाटी सिटियाव जागोन लोगोफोर। अके, नोंथांमोना नायलांदो बे Gnrcनि जि मेडिशपनि भेकेन्सियाव मा भेकेन्सि ओंखारदों नोंथांमोना नायनानै लादो। नैयाव दंखायो Gnrc मेडिशपनि प्राइभेट लिमिटेड, बेनि लास्ट डेटआ 14 एप्रिलाव जागोन लोगोफोर। अके, Gnrc मेडिशप प्राइभेट लिमिटेड हेज रिलिज्ड 17 मा होनना बुंदों? 17टा मानि भेकेन्सि दङ बेवहाय बुंखादों सेल्स एसोसिएट, पार्चेस मेनेजार एन्ड डेलिभारि बय होनना बुंदों लोगोफोर। अके, मोनथाम भेकेन्सि दङ, मोनथाम रोखोमनि भेकेन्सि, मोनसेया जादों सेल्स एसोसिएट, पार्चेस मेनेजार आरो मोनसे दङ डेलिभारि बय। अके, दा बे मोनथामबो भेकेन्सियाव सोर एप्लाइ खालामनो हागोन, बेसेबां एजुकेसनेल क्वालिफिकेसन नांगोन, बे गासैखौबो खोन्थागोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। पस्ट 1आव दङ जोंहा सेल्स एसोसिएट लोगोफोर, टटेल मोनबा भेकेन्सि दङ आरो बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय एजुकेसनेल क्वालिफिकेसना जानांगोन जोंना बेसेबां? मेट्रिक पास जाबाबो जागोन, नङाबा हायार सेकेन्डारि, नङाबा ग्रेजुवेट जानांगोन। उइथ मा जानांगोन? बेसिक कम्पिउटार नलेज थानांगोन होननानै बुंदों। अके, कम्पिउटारनि बेसिक नलेज थानांगोन। मेट्रिक पास, हायार सेकेन्डारि पास, नङाबा एनि ग्रेजुवेटबाबो जागोन होननानै बुंदों। जायखिजाया मेट्रिकनिफ्राय डिग्रियालागै जिखुनु स्ट्रिमनिफ्राय फरायबानो जागोन आरो कम्पिउटारनि नलेज थानांगोन, अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों लोगोफोर। मोनसे जाहैबाय डिजायारेबल दङ, एक्सपिरियेन्स इन रिटेल स्ट'राव जुदि मावनायबा बे फार्स्ट प्रिफारेन्स मोननो हागोन आरो। अके, जबनि सायाव डिसक्रिपसन होदो लोगोफोर। नोंथांमोना मा थानांगोन? जब डिसक्रिपसन दङ, मेइनटेनिं गुड रिलेसनशिप उइथ कास्टमारजों मोजां सोमोन्दो लाखिनो हानांगोन। बे मटिभेटेड उइथ कनभिन्स कास्टमार टु बाय प्रडाक्ट। अके, कास्टमारा जुदि फैयोब्ला बेखौ मुवा बेसाद बायनो थाखाय मोजां राव बाहायनानै गुरै माहि रावजों कास्टमारखौ थारमाने मा खालामनो हानांगोन? कनभिन्स खालामनो हानांगोन, हेल्पिं नेचार थानांगोन। अके, दा बेबायदि आरो मोजां मोनसे गुड कमिउनिकेसन, मोजां मोनसे गुड मेनार, गुड एटिटिउड थानांगोन। अके, अब्लानिया बे पस्टनि थाखाय सिलेक्सन जागोन होननानै बुंदो। एजआ खमथारबाबो मा जानांगोन? 30 इयार्स जानांगोन मेक्सिमामानो, बिनि बारा जानो मोननाय नङा। अके, सेकेन्ड भेकेन्सि दङ डेलिभारि बय। अके, सेकेन्ड जोंहा भेकेन्सि दङ डेलिभारि बयनि भेकेन्सि लोगोफोर। बेवहाय टटेल दङ जोंहा बेसेबां? 10टा भेकेन्सि दङ लोगोफोर। अके, 10टा भेकेन्सि दङ आरो बेवहायबो एप्लाइ खालामनो थाखाय मानो मेट्रिक पास, नङाबा हायार सेकेन्डारि पास, नङाबा एनि ग्रेजुवेट जानांगोन, जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय लोगोफोर। अके, आरो खिन्थु मा थानांगोन? भेलिड 2 हुइलार ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन, अर्थात बाइकनि ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन, जायखिजाया 2 हुइलारनि ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन आरो बेवहाय खिन्थु बाइकआ जानाय नङा दे। एनियाव दङ नै बाइक थाबा जानाय नङा लोगोफोर, डेलिभारि बयसो नालाय। डिजायारेबल थाबाय लोगोफोर, डिजायारेबलाव दङ स्कुटि थाथारनांगोन होननानै बुंदों लोगोफोर गंसे, बाइक नङा दे, स्कुटिसो थानांगोन होननानै बुंदों आरो ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन आरोना। आरोबाव मोनसे क्राइटेरियाफोर दंबावो, बेयाव मोनथिनो गोनां जाहैबाय नैयाव दङ नै नलेज अफ गुवाहाटी रड्स, लेन्डस एन्ड नेइबारहुड्स होनना बुंदों। गुवाहाटीनि सिटियावसो जागोन नालाय, सिटिनि लामाफोरखौ मोनथिनांगोन, बबे लामाया बबेखि ओंखारो नङा होमबा, बेनि सायाव प्रपार नलेज थानांगोन होननानै बुंदो। आरो लोगोसे मा थानांगोन बेवहाय प्रफिसियेन्सि इन इउजिं गुगल मेप बाहायनानै थांनो रोंनांगोन आरो मानसिफोरजों आदार नेभिगेसनेल एप्स, गुबुन एप्स थागोन स्ट'रनि, बेफोरबो बाहायनो रोंनांगोन होननानै बुंदो। बिनि उनाव मा थानांगोन? क्राइटेरिया स्ट्रं कमिउनिकेसन उइथ इन्टारपार्सनेल स्किल। अके, मानसिफोरजों मोजां कमिउनिकेट खालामनो हानाय नलेज थानांगोन होननानै बुंदो। अके, बेनि उनाव थाहैबाय जोंहा एबिलिटि टु वर्क इन्डिपेन्डेन्टलि एन्ड एज पार्ट अफ द टिम। अके, बिनो फिजिकेल फिटनेस जानांगोन। मथथे बेफोरबायदिहाय मानसिफोरजों मोजां रायलायनो हानाय, स्कुटि सालायनानै, स्कुटिखौ मानो नांगोन होनबा बेयाव मुवा बेसाद थिखांनानै लांनो हानाय जानांगोन आरोना, मेडिसिन थिखांनानै लांनो हानाय जानांगोन आरो बेनि थाखायनो स्कुटिखौ नांगौ। खिन्थु बाइकआव लायोबा प्रब्लेम जायो नालाय, खानांगौ मानांगौ जायो, खिन्थु स्कुटियाव थायोबा जोंहा सिगांनि जि मोनसे माबा थायो बेवहाय थिखांनो हागोन आरोना, सिगां आथिं गाग्रायाव थिखांना लांनो हागोन, उनखिबो खानानै लांनो हागोन आरोना। जियानो जा स्कुटिया बे पस्टनि थाखाय डिजायारेबल आरोना, मोजांसिन जागोन होननानै गावथो सेलेक्ट खालामदों, ओंखायनो स्कुटि थानांगोन आरोना।
नेक्स्टआव दोङो एजआ खमथारबाबो 30 इयार्ससिम जानांगोन होननानै बुंदो। ओमफ्राय थार्ड भेकेन्सिया दङ जोंहा मा थार्ड भेकेन्सिया दङ पारचेस मेनेजार ग्रसारि केटेगरि होननानै बुंदो लोगोफोर। दा बेनि मा थानांगोन भेकेन्सि दङ जोंहा मोननै भेकेन्सि दङ आरो बेयावबो एप्लाइ खालामनो थाखाय एजुकेसनेल क्वालिफिकेसना खमथारबाबो मा जानांगोन बेचेलर डिग्रि इन बिजनेस एडमिनिस्ट्रेसन साप्लाइ चेन मेनेजमेन्ट अके अर रिलेटेड फिल्ड होनना बुंदो लोगोफोर। बेचेलर डिग्रि जानांगोन बिजनेस एडमिनिस्ट्रेसनाव नङाबा साप्लाइ चेन मेनेजमेन्टआव अके जायखिजाया बेयाव जुदि ग्रेजुवेसन खालामनायबा बे पस्टनि थाखाय इलिजिबोल जागोन होननानै बुंदो। आदार रिक्वायरमेन्ट थाबावगोन आरोबाव रिक्वायरमेन्ट थागोन 5 इयार एक्सपिरियेन्स थायोबा मोजां होननानै बुंदो। स्ट्रं नेगोसिएसन स्किल थानांगोन होननानै बुंदो। एक्सिलेन्ट एनालाइटिकेल एन्ड प्रब्लेम सल्भिं नलेज थानांगोन होननानै बुंदो। प्रफिसियेन्सि इन इनभेन्टरि मेनेजमेन्ट सफ्टवेयर एन्ड माइक्रसफ्ट अफिस सुइट्स अके बेनि नलेज थानांगोन। ओमफ्राय डिलिगेट वर्क इथिक एन्ड विलिंनेस टु वर्क क्लसलि विथ द CEO एन्ड आदार टीम मेम्बार्स अके बेखिनि नलेज थानांगोन आरोना। एजआ खमथारबाबो मा जानांगोन एजआ खमथारबाबो 40 इयार जानांगोन होननानै बुंदो अके। आरो एप्लिकेसन फिस नाङा जोंहा मोनसेबो पस्टनि थाखाय एप्लिकेसन फिसनि गोनांथि गैया अके। दा भेकेन्सिया 1 आरो 2 नि थाखाय मा जानांगोन 1 and 2 भेकेन्सि आरो बेनि थाखाय मानो नै मोनसे गाहायाव होनाय जि इमेल आइडि दङ बेवहाय मानो नोंथांनि सिभिखौ रिजुमखौ हरनांगोन होननानै बुंदो आरोना इमेल आइडिनि थ्रुयै दानि गासै डकुमेन्टसफोरखौ बेवहाय सेन्ड खालामनांगोन अके। आरो थामथि पस्टनि थाखाय थार्ड पस्टनि थाखाय मेनेजार पस्टनि थाखाय नैयाव दोङो मोनसे मा होनना बुंदो बेखौ इमेल आइडि आरो बे इमेल आइडिनि थ्रुयैनो नोंथांनि सिभिखौ सेन्ड खालामनो हागोन होननानै बुंदो अके। बेखिनियानो लोगोफोर जायफोरा बे पस्टनि थाखाय इलिजिबोल जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामदो। आरो सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। फेसबुकाव नायदोंबा फल' खालामनानै लादो। लोगोसे भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय अके। थेंक इउ फर वाचिं।